खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 19 आगस्त 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, खहा गोनां सान, रांनि जेंना नुजाथिगोन, गोसोआ गोजोन गैयै जागोन। वृष राशि, जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन, रां थगायजानो हागौ, साना गाहाम नङा। मिथुन राशि, मान सन्मान मोनगोन, बयजोंबो बाख्नायजागोन, थांखियाव सौहैनो हागोन। कर्कट राशि, नख'राव जेंना नुजाथिगोन, रां खरसा जासिगोन, गाज्रि सान। सिंह राशि, उथ्रिसार जानो हागोन, जेंनाफोरा जोबस्रांगोन, गाहाम सान। कन्या राशि, देहाया लोरबां जागोन, सानाय-सुनाय सोमजिनो हागौ, समा उसुखुथुजों बारलांगोन। तुला राशि, साननायफोरा जाफुंगोन, मिजिं थिनानै दोननाय आसाफोरा जाफुंगोन, गाहाम सान। वृश्चिक राशि, जिउआ गोजोन जागोन, गिदिर खामानिया जानो हागौ, साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि, गोसोआव गिनाय थागोन, दाय हमजानो हागौ, हान्थिनाय लामायाव हेंथा नुजाथिनो हागौ। मकर राशि, देहा गोसोखौ लोरबां मोनगोन, थांखियाव सौहैनो गोब्राब जागोन। कुम्भ राशि, मुलाम्फा गोनां सान, लोगोनि मदद मोनगोन, सानखौ गाहामैनो बारहोहरनो हागोन। मीन राशि, गाहाम सान, आय जासोगोन, देरसिन सुबुंफोरनि बोर मोनगोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।